रायलायाखै माथो सिरि जाबाय रायलायनाया आं सानखादोंमोन ना बिसोरो माबा मोनसे रायलायखोमागोन बिदिसो बिसोरो बा जोमै एथ' जोंनि रायलायनायखौ खोनासंनो गोसोब्ला माथो बेयाव थानानै एथ' खस्थ' खोनासंदों न' सिङाव हाबनानैनो डाइरेक्ट खोनासंहैयोमोन ना ओइ सोरांस्रि बाला जोंनि रायलायनायखौ खोनाजोब्बाय दांहाय बियो खोनाथोंहाय बाल खोनाथों साननानैसो बुंखादों आं नङा बे आं दावखानि खोथा बुंनाया बेखौ खोन्थाना होबालाय बियो है जेबो खालामनो हाया बे थादो दै बा नायनानैथ' सानैबो बिराद गियानि माथो सिङाव नोंसोरो बिराद मैला आं मा गाज्रि बेनिख्रुइबो बांसिनसो गाज्रि माथो नोंसोर सानैया खोनाजोब्बाय आङो नोंसोर मा रायलायदों मा खोनादों नोङो देलाय बुंलाय मा खोनादों थङालि बाङालि खोथा बानाय बुंनायाबाथाय थिग दंथारो खोनासंखोमाबाय नालाय खोनाबाय सिरि थादो मा खि जानोथो बुंफिननांगौ जोंनोलाय मा खालामनो सानदों नोंलाय बांद्राय गावखौनो खुब्बा माबा साननानै लाथारबायदां नायनो हाखांबायथारलाहां ओरैबाबो नोंखौ नायनो हाखाया आङो आरो आंनि सिगाङाव माबा माबि बुंनानै लाबाय थानोसो नांखालाबो सोर मा खालामदों सोर जादों सोर खिदों सोर हासुदों सोर गोदान गानदों बेफोरखौल' नोजोर होयो मालायनि खोथाखौ नोजोर होनायानो दिन थांबाय नोङो गावनि आखलखौथ' दिनैसिम फोसाबना लानो रोङाखै गावजों लोगोसे फिसाजोखौबो दे मा लामायाव हरगासिनो बेखौबा थर गैया मालायनि खोथाखौसो खोनासंखोमानानै बिथिं रायखोमानोबा थिग दंथारो नायनोनो हाखांबायथारलाहां मानसिखौनो बालबायदि दुर्गा फुजा होनैनो माब्लाबानो दिनफोरा थांबाय हाबाब गाबोन सबनैनो थारसै मोनथारबाय आखायाव आरो बिथिं थाइसेबो गैया हाय थाबाय थाथों बाल गावबागाव दंबा गानथों गैयाबा थाथों बोसोरे बेसेबां होनो आंलाय बे बुरैयालाय आंनोबा दिनैसिम बिखुनजो होनानै बिमा होनानै फिसालाफ्राबो बिहामजोफ्राबो ब्लाउस गांसेखौनो होनो मोथियाखै दुर्गा फुजानि नामाव आंल' होबाय थानांगौ होआहाय बे बाराव बियागौ मानि थाथों गावबागाव हौवाफोरनाव बिथों बोसोरे बिहामजो सानै आंखौ न'आव दोननानै गावसोरल' बेरायहैयोना देग्लाय बिहामजो सानैखौबो न'आवनो दोननानै आंनो बेरायहैगोन रावखौबो थोनहर आं देग्लाय हाबायै बा गोथाव खुदैयाव जिन्नानै लानानै हारसिं जानानै सोरखौबा बुखिगासिनो नामाहाय औ बुखिनायल' नुयो नोंसोर आंखौ जेब्लायबो बुखिनायल' नुयो आं बुखिदों आं नोंसोरखौ नों बुखिबाबो जेबो मोना आं आयै ओमफ्राय आयै माथो दुर्गा फुजायानो सफैथारबायहाय जि मोजां दख'ना अफार होसोदों माइ देग्लाय नोंलाय दख'ना होनो गोसोखांथाराखै नामा बिहामजोफोरनोलाय गैया देग्लाय थाइसेबो फैसा गैया बोसोरेलाय नोंसोरनो बहा होबाय थानो हानो गाबागाव फिसाइनाव बिनानै ला आंनोनो होलाय देग्लाय बोसोरखौ बिखुनजोनो दख'ना गांसे ब्लाउस गांसे होनो होननानै नोंसोरनो सानलाय आंनिफ्राय गैया दै देग्लाय आंनिफ्राय आसा दाखालाम आं होनो हाया गाबागाव हौवा दं गाबागाव हौवानाव बिनानै गान हाबाब आया फायदि बुंथारबाय आरो आयै हौवाफोर थाब्लाबो खामानि गैयाहाय जोंफोरना हौवाफोरा हिन्जावफोरनो मा नांगौ मा समाव जेबो मिथि रोङा आयै आखायावसो फैसा गैया नाथाय नोंथ' माथो दुर्गा फुजानि नामाव बैसागुनि मुङाव मागोनि मुङाव माथो नोंलाय बोसोरे मोनसे उत्सबनि थाखाय दाउ अमा बोरमा मोसौ बायदि फिसिनानै दोनबाय थाखायो नोंलाय माथो देग्लाय दुर्गा फुजानि मुङाव मोसौ मानै नोंलाय मालायनो आदि होनानै दोनखादों माथो बेफोरखौ फानदो आरोहाय मा हाबाब मा बिहामजोहाय बिसोरलाय होनोसो गगोन सानदोंमोन आङो होनो नांथारसिगोन दे जागोन मोसौखौनो फाननानै होनोसै आङो गानना लाखा आं बायदि बिखुनजो मोनो बे जोनोमाव भाग्य नांगोन नोंसोरो बिनानै ला बिखुनजोनिफ्रायनो गाननानै ला रावबो बेबायदि मोनगाङाखैदां बेसेराफोर बिखुनजोफोरनिफ्राय नोंसोरथ' बोसोरे मोनगांदों ओइ दरेमोनखौनो दाउखामोनखौनो सोंहैलाय दुर्गा फुजायाव मागोआव माब्लाबा बिखुनजोफोरनिफ्राय माबा गांसेसो मोनदों नामा होननानै आयै न'खरनि खोथाया न'खरावनो थाथों आरोहाय मा मालायनिखौलाय मानोथो हानहरदेरनांगौ जाखो बिसोरो होजादों होजाया बिसोरनि संसार बिसोरनि जोंनिया आरो जेसेबांनो बिखुनजो बिहामजो गाननाय जोमनाय रानलायलायगोन होलायलायगोन एसेबांनो न'खरनि सोमोन्दोआ गोजौसिनाव थाङो आयै मालायनिखौ दालाबो गावनि न'खराव गावनि गोजोननायखौ गावसो लाबोयो दा मालायजों लोब्बा गैया आयै दे आयै मोसौखौ फानलायदो दे होगोन दे होआबालाय बहा गबावनो किन्तु बांद्राय आगर रिगि रिगां जेव आगर गिदिर साम' लादायफोरबायदि थानायखौ मोनाहाय माथो हनै लाब्रा कार्टुनाव माबा माबि दख'नानि नाम ओंखारसोदों आंथ' गानखायाबो नालाय बेनिखायनो मिथिखायाबो दख'नानि नामफोरखौबो माबा आयु बाला आयु हाबाब आयु दख'नानो बेफोरबायदि दख'नाखौ दाबि दै बा सानैजों दख'ना लालायनायनि जि रायलायलायदोंदां औ
आंबो खोनादोंसो नुफेराखै मा दख'नानि नामानो आयु हाबाब आयु बाला आयु बेलाय आयै बोसोराव खनसेल' गोदान गोदान मडेल फैयो बेफोरखौ गाननोसो नांगौ आयै बारा दाम नङा दां माथो 2 बा 2500 बा खुब बारा जाथारगोन 3000 बेफोरबायदि गांसे गांसेल' होदो आरो मा लाजिनाय मोना नोंसोरो लाजिनाय मोना फिसा फिसौ एफा गिदिर गिदिर जालायनानै जोंख्लाब माख्लाब बै 12-13 बोसोरनि देरफुनाय सिख्लाफोरबायदि बिथिं स्लट गलायलायनाय दख'ना गाननो नोंसोरबायदि बेफोरबायदि बैसोआवखि बेफोरबायदि आगर गिदिर गिदिर दख'नाखौ गाननानै बेरायबावो लासिं बासिं दख'ना बिदनफोर आजिखालि 500-600नि हाजार एथ' मोजां ओंखारदों बेफोरखौ ग्रोम बायबाय गानबाय बिदियासो समायो दा होआ आङो बेफोरबायदि मा आयु हाबाब आयु बाला आयु दख'ना बेलाय आं होआ बेफोरखौ दे नों जेखौनो होयो बेखौनो लागोन आयै आं मैया हराव ओंखाम ओंख्रि गासैखौबो संदों दिनै आब' सारास्रिया संलायथोंसै बिखौ बुंनानै होदो बेथ' आंजों रायलायखाया नालाय आंथ' मा होनानै थोननो बिनिखायनो आइ नोंनो बुंनानै होदो आं एसे बाहेरायाव ओंखारनो ओइ बिहामजो अबे बाहेरायाव थांनो आयै गामिनि मानसिफोरा बेखौ मोजांखौनो बुङा सोरनि न'आव थांनो नागिरखो बेलाय थांनाङा आरो फै आयै माथो नोंलाय बोसोरै दुर्गा फुजानि मास मोनसे सिगाङावनो बिहामजो सानैखौबो बाजाराव लांनानै मा दख'नाखौ लानो नायनानै ला होननानै बुङोमोन देग्लाय माथो होथाराखै आयै देग्लायलाय माथो दख'नानि खोथाखौनो रायखांलायाखै मालाय अबेसे जानो हागौ आंसो पात्ता मोनाखैदां मालाय बिहामजो उन्दैजों जानांगौ दख'नानि मा लागोन मा लाया मा होगोन माला होगोन बेफोरखौ रायलायलायदोंदां आंसो पात्ता मोनाखै होगोन होननानै सानाखैनोमोन आङो देग्लायथ' नोंसोर बुंनायखायसो होसिगोन आङो गावसोरथ' बिखुनजो बुरै होननानै दिनैसिम माब्लाबाबो ब्लाउस गांसेखौनो बायनानै होफेरा आयै होआ नङा होगोनब्रा दायो न'खरनि गासैबो सम्पतियानो नोंनि आखायाव गोजा नालाय दा बेनिखायनो नोंनिफ्राय लुबैयो आरो जेब्ला जोंनि आखायाव जों मोनगोन जोंनि सम्पतिफोरखौ अब्ला जों होगोन आरो नोंनो दाथ' न'नि हानि गासै दंनाय मानि गासैनिबो पावारा नोंनियावसो नालाय बेनिखायनो जों नोंनियाव बियो आरो जेब्ला जोंनि आखायाव पावारा फैगोन जों होगोन जेब्ला नों जोंनि आन्दाराव थागोन होमबा होगोन आरो मा अबयसे दहाय एसे खोनाज्रिदनाय बायदि मोनदोंमोन आं न' सिङाव थानानैनो माबा आयु बाला आयु हाबाब आयु दख'नानो मालाय जोमैया दा बिलाइदोंदां ना हाबाब अबे खनायाव थानानै खोनासंखोमाया नोंलाय खोनासंखोमायाखैहाय आयै गोसा रायलायखादों नालाय नोंसोरनो न' सिङाव थानायावनो खोनादों आं हले मिन्थिखाया आयै बे बारावबा आङो जोमैनि बायदि एखे लाखाया बोसोरे आं जेखौ लायो बेबो बेखौनो लायो आं जेसे दामनि लायो बेबो बेखौनो लायो थांनाय बोसोरनि खोथाया आलादा खिन्थु बे बोसोरावबा आं बिनि बायदि एखे लाया थैनोबो लाया आङो लाहै होमब्लालाय नोंसोरो गाव गावनि फैसाजों गोसोबायदि नायना लाहैबानो जाबाय दा आं हाया नोंसोरनो एथ' दामि होनो आयै नों गावनो मिथिखागौ बे न'खराव हाबा जाना फैजेननायनिफ्राय नोंनो सोर बारा साहा फुदुंनानै होदों नोंनि मेगन खानि जानायाव नोंखौ सोर नायदों नोंनि बेमार जानायाव नोंखौ सोर बारा नायदों सोर ओंखाम ओंख्रि संनानै नोंखौ बारा जाहोयो नोंखौ सोर बांद्राय आलपसन खालामो आंसो बेथ' नङा बे बारावबा आंनो जोमैनो 3000नि होयोब्ला आंनो 4000निखौसो नांगौ आं हले मिन्थिखाया बे आयु बाला आयु हाबाब आयु दख'ना लायोना मा लायो लाथों खिन्थु आं हले आं जेखौ फसायो बेखौनो लागोन दे नोंसोरथ' गाव गावनि लुबैनायखौ गाव गावनि गोसोनि खोथाखौ बुंजोबखाबाय सोरनो बारा सोरनो खम नोंसोरथ' नोंसोरनि खोथाखौ बुंनानै गोजोननाय लाबाय आंनि खोथाखौ सानदों साना दे बेसेबां सानजौखो दाबोसिम सागरसे होफैदों नोंसोरो मायै नों फुंनिफ्राय दाबो सागरसे मोनलोङाखै ओइलायथो आं बुंखायोना जोमैया नोंखौ जोथोन लानो होननानै बुंदोंमोन ना साननैनि थाखायल'मोन नुबाय दा आं नोंखौ सोङाब्लानो सा लोंगोन लोङा साखौनो मोनलोङा आंब्लाथ' दहायनो होफैबायमोन नाथाय जोमैयाथ' नोंखौ दिनैनिफ्राय जोथोन लासिगोन होननानै बिबान लाबायमोन दा बहाथो होजायाखैनो गावजों गाव हिंसालायनायनि अनगा आरो नोंस्रालाय मा दंबावो बियो बहाबा ओंखारलांदों ओंखाम ओंख्रिखौ दिनै नोंनो संनांगौनो थां संहैदो खुगायावल' जोथोन लासिगोन बे दिनैनिफ्राय मा दे जागोन बिसोर सानैजों सासेनो ब्लाउस होफैबा सासेनो फालि नांगौ सासेनो फालि होफैबा सासेनो फिथिगन नांगौ हाबाब रावनिबो बिजावजालिफ्रा बिदि नङादां हिंसालायानो बिहामजोफ्रा मानो बिदि आयै आं हले बुंखादों जोमैनो 2000नि होयोब्ला आंनो 3000नि नांगौ जोमैनो 3000नि होयोब्ला आंनो 4000नि नांगौ आयै आं फैगोन खोथाखौ नों बाजैनो खोन्थायाखै नामा खोन्थादोंमोनथ' दावखामोन फैगासिनो होननानै खोन्थादोंमोनथ' आङो मिथिखायो होमब्लाबो बहा थांखोथाय बियो आं फैनाय खोथाखौ जुदि बाजैया मिथियोमोनब्ला बिलाय मानो बाहेरायाव थांखो बियो माथो गुबुन दिनफोराव आंखौ फैगोन होननानै खोनायोब्ला नेनानै थाबाय
थादोंब्ला आंखौ फैजानो बाग्रा जाबाय बेबो। मा होननो दाउखा फिसा, बुरि देहा जाबाय नालाय आङो थाइसे फैसा इनकाम खालामनो हाला, फिसालानि आमोलाव जानानै दङ। फिसालाया जेबो बुङाब्लाबो नोंनि नोमबाजैयानो आंखौ जा बायदि बाहायसै, ओंखाम बोथिसेखौनो मोजांखौनो खुरनानै होला, आथिं आखाइफोरजोंसो नाथ्रोद होसै। मा होननानै जानो आंसो मिथिगौ। दा फिसाजो फैदों होननानै फिसाजोनो खालामजानाय खोथाफोरखौ खोन्थाब्लाबो एरै एरैसो होदों होननानैसो बुंजाबावलायगोन। मा होनबावनो फिसा, खोन्थाफिननोल' नाङा नोंनि बाजैनो, थैजासिम बिदिनो थानोसै आं, आथिं आखाइजों नाथ्रोद होनायखौनो जानानै थैनोसै। बाजैया नोंखौ बेबायदि आथिं आखाइजोंसो ओंखाम होसै? आयै, नों थाइसे फैसा खामाया जाखो मा जाखो? न'आथ' नोंनि, फिसालायाथ' नोंनिसो। बेनि हिनजावा जेसेबांखिनि पावार दङ नोंहाबो बेनिख्रुइ बांसिन पावार दङ। नों एथ' बिदि खालामजाबाय? आयै, नों आंनो खोन्थाबाय मोजाङानो जाबाय। ओहो, आं बाजैनो बुङा। आं नोंखौ लानानै थांनोसै आंनि न'आवहाय। आंनि न'आव नों आलो गोजोनै था। जेब्ला आदाया सोंगोन अब्लासो आदाखौसो जावगोन आङो। नाङा फिसा, नाङा। हौवा फिसा गैयाब्ला दे बिजामादैनि न'आव थांनानै दंहैयो, फिसाजोनि न'आव थांनानै दंहैयो होननानै बुंनो समायो। फिसा हौवायानो दङ, फिसा हौवा थासान्दिलाय माब्रैथो फिसा हिनजावनियाव थांनांगौ जाखो? फिसा हौवा थांनानै थासान्दि रायजा बुजा सैमा अमा बायदि खालामजाब्लाबो फिसा हौवाजोंनो थागोन आं। बाजैयालाय माथो बिराद गियानि खोथा बुङो आंनि सिगाङाव, एफा बिदि बाहायसै बियो? हनै फैबाय नोंनि बाजै। ए, सफैबाय दाउखा? दासो सफैखोना बावबाय? आरो गोमथायालाय? जाबाय 10 मिनिटसो। हारसिंसो फैदों आङो, फैयाखै गोमथाया। दाउखा, मा जादों? ना न'खराव नांलायबायनानैसो फैदों? माबा नोंनि माथो होनायखौ रागाजों होनाय बायदिसो मोनबाय आङो। मा जादों दाउखा? जेबो जायाखै, मालाय जानांगौ आरो। मेंबाय नालाय दसे जिरायनानै दङ। दे होमबालाय आराम खालामदो। ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै? जाबाय, आइया खुरनानै होबाय। रावबो गैया नालाय बिमायानो खुरनानै होबाय। दे आराम खालामदो। नै दाउखा, आं बुंनाय खोथाफोरखौ बुंफिननो नाङा। ए, दाउखा फैमारदोंथ' आरो। सोर? आं दाउखाखौ लोगो हमनो फैदों। आंखौ लोगो हमनो? मा खबर? मोनसे खबर लानानै फैदों आं। दाउखा, नोंनि बाजैया नोंखौ जोंहानाव थांनानै जा रायखोमाहैदों आरोहाय।